दिनैनि बे खासिबारि गामियाव जोंनि गुरुबासा बिसिडिसिनि आन्दाराव थानाय खासिबारि गामि बेवहाय जोङो बिसिडिसि थ्रुयै मोनसे मिटिं बानायदों। दा मिटिंनि उद्देश्यआ जाहैबाय थांनाय समाव माखासे जाथायफोर जानाय आरो मोनथामसो टपिकखौ लानानै बेवहाय रायजोफोरजों रायलायनाय जादों आरो जोङो खासिबारिल' नङा जोंनि गुरुबासा बिसिडिसिनि आन्दाराव थानाय बिभिन्न माने गामियाव जोङो रायलायबाय हाबै एक नाम्बार टपिकआ जाहैबाय थांनाय जोंहा 16 थारिख माबानि जुननि 16 थारिखआव चेयारमेनखौ बुनाय मोनसे जाथाय जादोंमोनथ'। दा बे जाथायखौ लानानै दिनैसिम माने केसनि खोथाफोरखौ लानानै रायजो राजा मिथियाखैमोन बेखौबो आं दिनै गेबेङै बेखेवना होबाय। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मोनसे पइन्टआ बे केसखौ लानानै जोंनाव एमसिएलए दङ अब्लाबो दिनैसिमबो रायजोफोरजों मिट बा बे केसनि सोमोन्दै बुलायनायनि सोमोन्दै जेबो जास्टिस गैया। बेखिनियाव रायजोफ्रा गोनो गोथो मोननानै माने इउपिपिआनो गावजों गावनो थिग गैखालाबा गतिके इउपिपि पार्टियाव थानायाबो माने जुक्ति जानाय नंला। गतिके जोंबो बेलेग पार्टियाव थांनोसै बेबायदि मोनसे गावस्रा गावस्रि मोनसे परिबेस फैदों आरोखि माने गुरुबासा ओनसोलाव आरोखि। दा बेखौनो लानानै आङो इस्लाखाथा खासिबारि थाइगिरगुरि बेबायदिनो जोंनि बर' गामियाव जों हाबजेनबाय। माने बैफोरनाखि जेनाखि गावस्रा गावस्रि जानाय आरो बेलेग सिन्था दारा खालामनायफोरखौ जोङो बोरैबा खौसेयै लाबोफिननो हायो बे हाबाफारिखौ लानानै आङो बिसिडिसि थ्रुयैनो गामि दाखालिनिफ्राय जों मिथिं लिंगासिनो दं मोनाबिलि समाव आरो दिनैबो नैबे खासिबारि गामियाव आं सेकेन्ड टाइम फैदों। आरो बे गामियावनो खोनानो मोननायखाय जे जोङो बिपिएफ नङाबा बिजेपिआव बे गामिनिफ्रायनो 15-20 गरसा जों थांसिगोन होननायाव जोंनाव मोनसे गिनाय फैनानै जोङो बेखौ इमिडियेट जों सावरायनाय लादों आरोखि। आरो बे मेसेजखौ जोङो दैदेनगिरिफोरनावबो एसे एनै हरबाय। दा गतिके जोंना गोजौ लेभेलाव बहुद माने बे बेस्थ'थायाव थानायखाय जों दैदेनगिरिफोरखौ मोजां मथ' लिंहरनो हायाखै। बेनिखायनो जोंनो जायनाखि माने घटना जादों बुलाय सोलाय बेवहाय गिनाङा आरो जों जेब्लायबो खौसेयैनो दं। बेखिनिखौ आङो साहस खालामनानै मानसिफोरखौ दा जयैनो लाबोफिननाय आङो मोनसे हाबाफारि लादों आरो। ओमफ्राय नैथियाव जों सावरायबावदों रायजो राजाफ्रा जे जोंहानो 13 नं समस्तियाव इएम दङ एक्जिस्टिं एमसिएलए दं एक्जिस्टिं माधब सेत्रि जोंहा खिन्थु बेबादि लिडार थासेयावबो जोंनियाव बुलाय सोलाय जानायाव दिनैसिम रायजोफोरनि जेबो कमिटमेन्ट बा मोनसे कमेन्ट खालामाखै बिसार जेबो गैया। बेबादि हिसाबै जों गोनो गोथो जादोंमोन। दा गतिके फैबाय थानाय समाव ओरैबायदि रायलायदों रायजोफ्रा जे फैबाय थानाय समाव जोंहा इएम एमसिएलए थासेयावबो जुदि जोङो सुरक्षा जोंहा सिकिउरिटि जेबो गैया अब्ला जोङो फैबाय थानाय समाव जों गिनांगोन नामा। गतिके जोंखौ बुजिनाय जोंनि दुखु सुखुखौ बुजिनाय जोंखौ सिनायनाय गोदोनिफ्रायनो अहरह जोंखौ अनबोनाय बैफोरबादि मानसिफ्रा जोंनि फैबाय थानाय बिटिसि 2025नि जेनाखि बिटिसि इलेक्सन बेवहाय जोंखौ अनग्रा जोंखौ मोजां मोनग्रा जोंखौ गोदोनिफ्राय मिथिबोनाय ज' मावबोनाय जोंखौ रक्षना बेखना होबोनाय मानसिफ्रा जाहाथे केन्डिडेट मोनो बेखिनिखौबो जों रायलायनाय जादों आरोखि रायजोफ्रा। ओमफ्राय बेजों लोगोसे रायजोफ्राव सोंनो हागोन नोंथांमोनहा रायजोफ्रा होनदों जे गोदोनिफ्राय मावथि हाज'वारि जोंहा दङ निर्मल कुमार ब्रह्म दङ रोनगोरा नार्जारि दङ बिथांमोनहानो जेनेबा जोंनि माने गोदोनिफ्रायनो रैखाथि होबोनाय जोंनि दैदेनगिरिमोन। बिथांमोननि गेजेरनिफ्राय सोरबा मावथि ब्रह्मआ 13 समस्तियाव जुदि टिकेट मोनोब्लाबो जोंहा अबजेक्सन गैया आरो बिथांखौ जोङो टिकेट मोनजानो लुबैयो होननानै रायजो राजाफ्रा बुंदों आरोखि। दा नोंथांमोना बेखिनिखौ रायजो राजाफ्रा सोंना लानो हागोन आरोखि बेखिनि। जोंनि इउपिपिएल सरकार गेदेरमाफोरनिसिम खुलुमहरग्रोनाय थाबाय। आं गुरुबासा प्राइमारि गामि खासिबारि गामि जों नैबे दा गसंनाय जायगायानो खासिबारि गामि बिनिफ्राय आं सरकारनिसिम बुंहरगोन जे थांनाय बै जोंनि गुरुबासा प्राइमारियाव थांनाय जुन मास 16 थारिखआव बिसिडिसि चेयारमेनखौ लोगो लाफबलायनाय बुलाय सोलाय जाबोनायनि सोमोन्दैयै दिनैसिम जोंनि गेदेरमाफ्रा सारमोनहा जोंनि बे गुरुबासा हालामाव रायजो राजानिसिम दिनैसिम मोजां गाज्रि सुजाय फैयाखै। मानि थाखाय बेखौ आं दिनै जोबोद दुखु मोनखांनाय फैदों आरो गासै रायजो राजा बिब' बिनानाव आइ आफा बिदा फंबाय गासिबो दुखु मोननानै दं। बे केसआ बोरै जों इउपिपिएल पार्टिजों पार्टि माब्रै नांनानै मा दाय लानानै माब्रै जोंनि बे चेयारमेनखौ गुन्दा फालो लानानै
एथ' रुजु रुमु जों इउपिपिएल पार्टिया खौसेयै सलायबोदोंमोन थांनानै दंबोयोमोन बे ससेयाव माब्रै मा गोसोखांनानै माब्रै मा साननानै पार्टि दाब्रबलायनानै गुन्दा बाहाय लानानै फालो लानानै माब्रै बुख्रेब सोख्रेब आदा मारा खालामखो हाफ मार्डार खालामखो बिनि केसा इपिआरआ दासिमबो मा रोखोम जानानै दं माब्रै जाखो रेजिस्टार जासेयावबो माब्रै जाखो मा जाखो सरकारनि आयेना मा थैनानै थाखो सरकारा मा खालामखो दा बेखौ सारमोनखौ जोबोद दुखु मोननाय थादों दिनै माब्रै जोंनिसिम रिजाल्टआनो गैया बे केसनि सोमोन्दै बिनि जोंनि गभर्नमेन्टआ निर्देश हरदों नामा सारमोनहा बेवहाय बुनायनि थाखाय बुनाय समाव पिस्तलजों गावथारनो बायदिसिनाजों गावथारनो होनलायनाय बाथ्राया नंमारगौ नामा सारमोन सैथोब्ला सैथोखौ बुं सैथो नङाब्ला जोंनि नैबे गुरुभाषा हालामाव थाबैनो फैनानै रायजो राजाजों समाधान खालामफै बुजायफै होनब्ला जों फोथायनाय थागोन नङाब्ला बेनि सोमोन्दै लानानै जोंनि नैबे गुरुभाषा प्राइमारि हालामनि मानसिफ्रा जोंनि खासिबारि गामि मानसिफ्रा बे गुलु गुजु जानाय बे गुन्दा बाहि थानाय पार्टि थानायनि थाखायनो गुलु गुजु जानानै दं जोंनि इउपिपिएल मैखोमखा मानसिफ्रानो ओजों थांहां ओजों फैहां उरां सारां जानानै दं दा गेदेरमाफ्राबो फैया सारमोनहाबो फैया गिदिर गोलाव दैदेनगिरिफ्रा रावबो फैया मा जाखो बे केसनि सोमोन्दै बिनि रिजाल्टआनो गैया दा बेवहाय जों गोनो गोथो जानानै दं रायजोफ्रा दा प्रमद सारमोनहा एसे गोख्रै नैबे जोंनि बुलायनायनि सोमोन्दैयै एसे नायबिजिरखौ जोंनि गामियाव फैनानै बा गुरुभाषा प्राइमारियाव फैनानै एसे नायबिजिरखौ जोंनो फोरमायफैयोब्ला रायजो राजाया जोबोद गाहाम जागोन आं बेखिनिखौनो खावलायनानै दोनबाय